আমার এলাকাত আমার এই যে পরিবেশটা ধরি রাখা, আমার ভবিষ্যৎ ছওয়া পাওয়া, जोंनि बारं सराइबिल समस्थिनि जे जोंनि UPPL তারপরে এই যে केन्डिडेट জোরে বাবু राजु नार्जारि बिथांनि नुजाथिनायाव दिनै मोनसे जयनिं हाबाफारि दंमोन। बे जाबाय जोंनि नैबे दावलिगुरि মোট কথা বিপিএফ দলের কি হয়েছে জানেন, প্যাডের বিরুদ্ধে চেলা। মাইনরিটি আমরা যে এই যে फंबायफोर दङ বিভিন্ন মসজিদ, 100 মন্দির, 51 গির্জা, ঈদগে, কবরস্থান এগুলোর যে মাটির পাটা দেওয়া হয়েছে না, তোমরা হজম করে পাওয়া লাগছে। তোমার পেটের বিষ উঠছে এলা। হ্যাঁ, फैबाय পুড়ে थानाय যায়, পুড়ে যায়। बिसायख'थि তার জন্য आङो আগলে পাগলে नैबे করবে না। ওই सराइबिलनिखौ কিছু নেতা হায়ার করে আনে, बुङोब्ला राजु উল্টে পাল্টা नार्जारि কথা বলে। बिथाङानो তা ইনশাল্লাহ আপনাকে দোয়া করবেন, এদের উল্টে পাল্টা गासैबो চলবে না, बिथांमोनानो থাকবেও না। दोलोआनो সব জায়গায়। जोंहाबो আচ্ছা, সবাই गिबि पेज, नैथि पेज आरो मैया उनाव थामथि पेजआव जोंनि 40था समस्थिनि थाखाय जोंनि केन्डिडेटफोरखौ बा बिजाथिफोरखौ डिक्लेयार खालामबाय आरो मैया जोंहा थांनाय बाव सराइबिलनिफ्राय राजु नार्जारि बिथां जे जोंनि UPPL मिरु आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा सराइबिलनि जानानै नमिनेसन दाखिल खालामबाय। बेजों लोगोसे जोंना मोनबा जे गसाइगाव जिल्ला हिसाबै मोनबा समस्थि UPPL long live! UPPL long live! Vote করো long live! बे बिथोननिफ्राय नङा। Raju Narzary long live! Raju Narzary long live! Booth लेभेलफोरनि थाखाय खामानि मावदों आरो दिनैनि दिनावहाय जोंखौ जे सापर्ट होनाय UPPL खौ आरो जोंनि प्रमद बर' सारनि जे मावनाय हाबाफारि आरो निधि आदर्शखौ मोजां मोननाय रायजोफ्रा जयेन लोब लोब फैनानै जयेन जाफैदों आरो गासैबो नोंथांमोनानो नुखानाय गासैबो समस्थियावनो दिनै जयेन जानाय हाबाफारिया जागासिनो दं आरो बाहाय जों नुनो मोनदों UPPL आनो गोख्रोङै जोंनि BTR हालामनि रायजो राजाफोरनि अननाय आरो आशिर्बादखौ मोनगासिनो दं।